मुझे फायर संजय क्या साल्टिया खान्थायावसो जाखायो खोनादों हेलौ एभ्रिवान गासिखौबो गोदान भिडिअ बरायबाय आं दिनै नै लोगोनि रुमाव दंफैयो लोगोआ बयलारजों लाव आलु एकदम संना होदों नुदों बिक्रम बबेनि होनदोंमोनलाय बिजनि पानबारिनि ओमफ्राय साल्टिया आंना दिकियाजुलि मा सनाजुलि साबसाफोरा सोरबा सिनायनाय दं खोमा आबैनि सेन्टारनि साफाग्रेब ना थाफाग्रेब होनो बानायना होनो आंना नै साल्टिया रिकुवेस्ट खालामदो आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो माथो नायनो बायोबा आरो आं साबस्क्राइब बानायना ओं नायनो बायोबा आं इदि होनबा गाज्रि मोनलायगोन दा सोरबा मानो अरदो संनांगौ एफा गुदुं अरदो सङाबा माबाया मास बारनाय संफैयो गोथावानो जादों पुष्पा ओंख्रिया गोथाव जादों होनबालाय सुकेंगानै पुष्पाराज हायो जालिया एबार थांबा आंदो मुभियाव हाबफानांगोन दै ओंखाम जाग्रानि लोगोफोर